बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 28 जानुवारि बाराया शुक्रबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। मोनसे गिख्रंथाव जाथाय। बन लायनो थांनाय 3 बर' सुबुंफोरा बुनानै हरजादों गुबुन हारिनि सुबुंफोरजों। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम अरुणाचल सिमानि साखाथियाव थानाय गगामुख हालामनि 2 नं फाहारपुर गामिनि थागिबि 3 बर' सुबुंफोरा जेब्ला हाजोआव बन लायनो थांदोंमोन, बे समावनो बदथि गामिनि मिरि हारिनि सुबुंफोरा थांनानै बिथांमोनखौ बुनानै हरदों एबा बनखौ दानहोआखै होनना खौरां मोननो हादों। रायखांनो नांगोनदि हाग्रायाव बन लायनो थांनाय सासे बर' सुबुङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला गावसोरो जेब्ला साखाथिनि हाजोआव बन लायनो थांदोंमोन, बे समाव मिरि हारिनि सुबुंफोरा थांनानै बनफोरखौ दाननो होआखै आरो गिदिंनानै थांफिननो थाखाय खावलायदोंमोन होनना बुंथिदों। बे हिसाबैनो बिथांमोना गावसोरो गिदिंबोफिनदोंमोनबो होननानैबो फोरमायथिबावदों। नाथाय दुखुनांथाव, बे समावनो मिरि हारिनि सुबुंफोरा गावसोरखौ बुदों आरो गोबौ सिखाजों सोरखौबा दाननायाव एसे बौदों आरो देनायाव एसे आघात जादों होननानै बिथांमोना फोरमायथिबावदों। गुबुन फारसेथिं बिथांमोना मिथिहोबावनाय बायदिब्ला मिरि हारिनि सुबुंफोरजों गावसोरो जेबो दाय गैयामोन आरो गावसोरो बन दाननानैसो जाखायो। बे समावबो बन गैयैनि जाउनावसो हाजोआव बन लायनो थांदोंमोन होननानै बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै फोरमायथिनानै होदों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। चिरां जिल्ला 13 नं बियाबनि सिङाव थानाय फुलगुरि बिसिडिसिनि मासिगिरि दिपांकर दासनि सायाव जाख्ल'नायनि गोख्रों अजद। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम बिसिडिसिनि लांगोना मोखाङावनो धरना हाबाफारि लानाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे धरना होनाय हाबाफारिनि गेजेरजों बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा खामानिनि मुङाव रां दाबि जानायनि थाखाय मासिगिरि दिपांकर दासखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होनना गोख्रों अजद खालामदों। मख'नो गोनांदि मासिगिरि दिपांकर दासआ गोबां रां दाबिनायनि जाउनाव बिसिडिसिनि सोद्रोमाफोरा खामानि मावनायाव गोबां हेंथा सोमजिदों होननानैबो गोख्रों अजद होदों बिथांमोनहा। बेनिखायनो बिसिडिसिनि मासिगिरि दिपांकर दासखौ नाङा एबा बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होनना गोख्रों दाबि खालामनायजों लोगोसे सोमावसारनाय हाबाफारि लादों बिथांमोनहा। दानिया आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। दिनै कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय आबाद बिफाननि मावखुलियाव बिटिआरनि आबाद बिफाना मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 10 आबादारिफोरनो गं 10 पावार टिलारफोरखौ राननानै होदों। बिनि अनगायैबो गिबि खेबनि थाखाय बिटिआर आबाद बिफाननिफ्राय गय आबादारिफोरनो गय फिथाइ हानग्रा मेसिनखौबो राननानै होदों होनना खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि बिटिआर ओनसोलाव थानाय आबादारिफोरनि आबाद दिहुनथायाव राहा जानाय आरो थुलुंगाखां जानायनि नोजोरजों दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास बिथाङा बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय माखासे आबादारिफोरनो बे मेसिनफोरखौ राननानै हरदों होनना मिन्थिनो हानाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। सरकारि नङै एनजिअ मानव सेवा संघआ रायजो राजाफोरनो थांलाय फैलाय हान्था मेला राहानि थाखाय दालां लुफुंनानै होदों आरो दामग्रा आगजुनिबो दान होदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो गोरिब सुबुंफोरनि थाखाय सुबुं सिबिथायारि खामानि मावबोगासिनो थानाय मानव सेवा संघ सरकारि नङै फसंथान एनजिअआ दासान्दि गोरिब आरो सरासनस्रा रायजो राजाफोरनि थाखाय हेफाजाब आरो अनसुंथाइ होनायनि थाखाय खामानि मावनायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला मानव सेवा संघ एनजिअआ कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि गोथैबारि गामिनि गोबाव समनिफ्रायनो दालांनि जेंनाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हान्था मेलानि थाखाय गंसे दालां लुफुंनानै होदों होनना मिन्थिनो हानाय जादों आरो बिनि अनगायैबो मानव सेवा संघआ सेरफांगुरि हालामनि माखासे बेमफाथि हान्जानोबो गावसोरनिफ्राय माखासे बेमफाथिफोरखौ राननानै होदों होननानैबो मिन्थिनो हाबावनाय जादों। मख'नो गोनांदि मानव सेवा संघनि बेबायदि बाखनायथाव हाबा मावनायनि थाखाय रायजो राजाफोरा जोबोर गोजोननाय मोननायजों साबायखर बावदों। बाक्सा जिल्लानि मसलपुराव मैया बिटिआरनि गोजोन गोरोबथानि 2थि बोसोर सान फालिनाय समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव सा 100निबो बांसिन जयेन जाफैदों एबा हाबफैदों होननानै खौरां मोननो हादों आरो गोदानै हाबफैनाय सुबुंफोरखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मआ बरायनानै लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो बिटिसिनि इएम राकेश ब्रह्मआ बाहागो लानानै गावनि बिबुंथियाव बुङोदि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जेरैबायदि खामानि मावदोंमोन बेनिफ्राय बांसिन इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मित्रजोट सरकारा 5 बोसोरनि गेजेरावनो खामानिफोरखौ रोखायै मावफुंनाय जागोन होनना बिथाङा बुंथियो।
बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावोदि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां खामानि मावनो थाखाय बिथांखिफोरखौ नाजावनाय जाखाबाय आरो बेफोर गासै खामानिफोरा फारि फारियैनो जाबोजोबगोन होननानैबो रोखा बुंथिबावो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा EM राकेश ब्रह्मआ। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंथिबावोदि NDABनि गायसनगिरि बिटिआरनि सागानगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा नाजागासिनो आरो गोजौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिफोरा बिथांखौ आयेन राहानि गेजेरजों उदां खालामनो थाखायबो खामानिफोरा सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा फोरमायथिबावो। नाथाय बेबायदि खामानिफोरा सोलिबाय थानाय समावनो NDABनि माखासे मावथिफोरासो बिथांखौ उदां खालामनो नाजानायनि बेलायाव सम सम हेंथासो होबोदों होननानै गोख्रों अजद दिन्थिदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा EM राकेश ब्रह्म बिथाङा। दिनै बेलासिनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।